दिनैहाय 5 जुन मुलुगनां आबहावा सान बेजों नै दिनै निउ बासबारि गामियाबो बे मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बिफां गायनाय हाबाफारि लादों। बे बिफां गायनाय हाबाफारियाव गोबां रायजो राजाफ्रा सोरबा थाइजौ, खान्थाल, गय, नारें बेबायदि लाबोदों आरो नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय बे जोंनि बिफां गायनायखौ। बाजन मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै नै जोंना फार्स्टआवनो निउ बासबारि गामिनि आदैमोनला बिथाङा गायजेनग्रोबाय आरो आमायसो हायथा आमायसो लांखबो होनो बेखौ गाम्बारि बिफां बिथांना। नोंना मा बिफां आदै? खान्थाल न'निफ्राय लाबोनाय ना? आखायाव मेरला लानाय दं। आदा थिबावना मा दंफां? नारें जुमब्राखौ जुमब्रा खोरोमनालाय मा बिफां जाखो? खोरोम मा बिफां? माबासो नारेंखल बिफां गय बायदि नुयो। नारेंखलसो ना खाथियाव नायबा बिफां बायदि नुयो। नोंहालाय मा बिफां गायगोन न'लाय? नायनायनि मा गायनाय जायो? होनबालाय आं सोनोसैबाव हिनजावखौ सोनोसै। सिमाङालाय मा दंफां लाबोदों? सिमां मा दंफां लाबोदों? खान्थाल खान्थाल गाम्बारि गायखांबाय हा नोंनि न'आ फाग्ला आं बिदि जायगाया बे दालायखौ बोखायालै बेयाव मा दोनां थाइजौ थाइजौ खान्थाल। नोंना मा दंफां? खान्थाल खान्थाल औ आरो खान्थालबाव र' आं फंसे खाथि जाहैबाय थाइजौ खाथिया फैनोसै देनां देरबानो मोनजागोनलै सायाबो जागोन फिथाइबो मोनजागोन आरो देनां देरथारबा बेजोंनो न'बो लुनो हागोन। दे आदै मोजां गायना हो। हाखौल' जावना होदो। नारेंसो देनां गायगोन आंना। नोंसिनि फिसा फिसौफ्रानो मोनजाफिनगोन खानानै आरामनो। नारेंआनो बिफां सायख्लुम जायो। दे नारें जुमब्रा ना आदै? औ आसिन खाथिखौ जानो मोनसै देनां माइ हाखांजोबनानै थान्दा। नारें लेबुखौ गायबायलै आंना। देनां मिथिं बायसिया जाबा प्रग्रामफोर जाबा खाजि लगायनानै जानोसै। बिफांखाया माबा गन खानानै गायनांगौलै माबा सिदा जानायनि गया मावनायजों बे रोदा मावबाथाय गैला बे फांसे गायबावदो। सोरबा दाबो गायाखै नामाब्रा? नैलै होबाय अलसियाथार। गय बिफां बिफांसो मोनजानायखौसो गायो आं। सिख्लाफोरनो बुजायोना देनां आलासि फैबा बेजोंनो बुजायनांगोन। हाबा खेरायाव बे नङाबानो जाया। थाइजौआनो जाबाय